मा नाम राव बुंनो मा नाम मा जादों नोङो मा जादों माबोरै मोनदों दा माबोरै मोनदों देहाखौ सादों ना खस्थ' मोनदों ना स्कुलाव थांगोन ना थाङामोन नोङो थाङोमोन ना दा स्कुलाव थांनो हायाखै ओंखाम जानो हायो ना हाया एसे एसे ना बुरजा दा मोदोमा सादों नामा दा जिरायबाय थानायाव मोदोमा सादों नामा सादों ना खुसि एक नाम्बारथ' खुसि आरो गोमानायनि गथ' फिसानि नामा दारगा बर' जोंनि भागिन जायो जों न'निनो ओमफ्राय आरो दायो थारमाने एसे फिसालाजों गायजा जाबाय जानानै थांबाय आरो खाथि खाला बहुद नागिरदो मोनाखै दिनै 11 तारिख जाबाय इंराजि 1 तारिख खालि थांदों समबारनि बेनिफ्राय थांनाया थिग 12ता 12:30 थांदों मानसिया न'निफ्राय गाननायाबो बे निजिनि गाननायानो गस्लायाबो बे निजिनि गाननायानो खाथि खालि बिराद नागिरबाय मानसिखौ मोनाखै आलासि उलासि सोंजोब्बाय जेरावबो गैया पुलिसनाव दिनै रिजाइन हैदो बेनिफ्राय हैनानै इयाव माबा खालामनानै दा जों मोननो लुगैदों आरो मानसिखौ जों मोननो लुगैदों मानि थाखाय होनबा न'खराव सासे मानसि गोमायोब्ला बेसेबा दुखु बिनि थाखाय जों मानसिखौ मोननो लुगैदों दा रायजोफोराबो मबाइलाव नायनानै मानसिखौ नुयोब्ला लाना फैथोसै आरो मोननोब्ला बे फन नाम्बारखौनो जोंथ' फन नाम्बार होखाबाय बे नाम्बाराव फन खालामदो